HSLC आरो HS आनजादनि MIL आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। BPF आरो BGP दोलोआ जथायै MIL एबा गावनि बिमा राव आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बाक्सा जिल्लानि हजुआ कक्लाबारि चापागुरि फरायसालिमानि नब्लाङाव खुंफुंदों बरायनाय हाबाफारि। बाक्सा जिल्ला BPF आरो BGP जथाय सोरखारा देग्लाय बोसोराव जिल्लानि मादावनो गुबुन गुबुन हारिनिफ्राय गावनि बिमा रावजों फरायनानै HSLC आरो HS आनजादाव MIL आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ टप 10 सायख'ना मान बावदों। हाबाफारियाव CBSE आरो सेबाजों खुंफुंजानायाव आनजाद होनानै बाक्सा जिल्लानि मादावनो गुबुन गुबुन हारिनिफ्राय गावनि बिमा रावजों फरायनानै MIL आयदायाव बांसिन नम्बर मोननाय गासै 103 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों बाक्सा जिल्ला BPF आरो BGP जथाय सोरखारा। लोगोसे साफ्रोमबो फरायसाफोरनो 20,000 रां आरो मान बिलाइ लोगोसे आर'नाइ फालि होनानै मान बावो। मख'नो गोनांदि जागायजेननाय हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला BJPनि आफादगिरि रिदिप कुमार दास बिथाङा। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावजेनगिरि आरो जेवारि फोजोंजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो सालबारि जिल्ला BPFनि आफादगिरि भुबनेश्वर गयारी बिथाङा। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु लाइमोन गांखं BPFनि आफादगिरि रेन्जय बर' बिथाङा आरो बिथांजों लोगोसेनो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैबावो BTCनि EM बेगम आक्तारा अहमद बिथाङाबो। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे सालबारि कक्लाबारि कलेजनि अडिट'रियामाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जायफोर माने मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव टप 10 पजिशन मोनबाय बे स्टुडेन्टफोरखौ बावहाय बरायनाय हाबाफारि लादों आरो बावहाय गासै 102 स्टुडेन्टफोरखौ जोङो बरायदों। सेबा आरो CBSE मोननैखौबो जोङो बरायनाय जादों आरो सासे स्टुडेन्टआव फेलिसाइटेसन खालामनायफोरखौहाय जोङो साफायाव 20,000 फैसा बिसोरनो केश एवार्ड होदों। बेजों लोगोसे साइटेसन लेटार आरो मोनफ्रोमबो कलेजनि लोगोसे हाई स्कुलनि माने प्रिन्सिपाल हेडमास्टार बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बरायनाय जादों। गार्जेन बिथांमोनखौबो बरायनानै माने सनमान होनाय जादों। हाग्रामा सारा माने सोलोंथाइनि बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बिथाङा बेबायदि हाबाफारिखौ लाहोबाय थादों आरो बिथाङा मोनसे सिमां दङ जे जोंनि बे बाक्सा जिल्लानि बा BTC ओनसोलनिफ्राय जोंनि स्टुडेन्टफोरा डक्टर इन्जिनियार IIT बा IAS अफिसार IPS अफिसार गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै साफा जाहाथे मोजां मानसि जानो हायो आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामनो थाखाय जोङो पार्टि लेभेलाव डिस्ट्रिक्ट वाइज सारा BTC आवनो जोङो बेबायदि बरायनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव जोंहा BTC सरकारा जायफोर माने टप 10 पजिशन मोनगोन रिकगनाइज माने स्कुलफोरनिफ्राय गभर्नमेन्ट स्कुलफोरनिफ्राय टप 10 पजिशन मोननो हागोन बेबायदि स्टुडेन्टफोरखौ माने साफायाव 5 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन। MIL साबजेक्टआव हाइस्ट मोननाय स्टुडेन्टफोरनो साफायाव 3 लाख बेनि डाटा कालेक्शन अलरेडि जाबाय आरो बिसोरखौ बावैसोनि गेजेरावनो जोंनि सरकारनिफ्राय बरायनाय जासिगोन आरोखि। BPF हान्जाया इलेक्शननि आवगाय गोबां खोथा होदोंमोन। लेक्साराव जोङो गोबां खोथाफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंनाय जादोंमोन। जेफोरखौ जों खोथा होदों जों बेखौ दिनै 6 दान जानाय लगेनो गासिबो जों होननाय खोथाफोरखौ जोङो माने मावलांगासिनो दिन्थिफुंलांगासिनो। शिब सारा जिबायदि जोंखौ माने रायजोफोरनि सिगाङाव खोथा होनो थिनदोंमोन जोङो बेबायदि होदोंमोन आरो इलेक्शन मेनिफेस्ट'आवबो जोंहा बेफोर खोथाखौ लिरनाय दङ। दा जेरै बुंनाय ओरैनो BPF हान्जाया बा BPF सरकारा गासिबो खामानिखौ दायो फारि मावनानै खिन्थिलांगासिनो दं आरोखि। आरो BPFआ खोथाल' बुङा खामानि मावग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि माने BPFआ जेखौ बुङो बेखौ मावफुङो आरो दा मोनसेनि उनाव मोनसे जोङो इलेक्शन मेनिफेस्ट'आव फोसावनाय गासिबो खामानिफोरखौ जोङो मावफुंनानै खोन्थालांगासिनो दं आरोखि। गोबां बर' फरायसाफोरानो स्कुल ड्रप आउट जाबाय दं बेनि सायाव नोंथांमोना सरकार गैयि समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ। दा जोङो बेनिखायनोथ' स्टुडेन्टफोरखौ जोङो एनकारेज होनो थाखाय बेबायदि माने सोलोंथाइनि हाबाफारि जोङो गोबां लादों आरो इन फिउचारावबो जोङो लागोन। टिचारफोरनि थाखायबो जोङो माने ट्रेनिं प्रग्राम बेबायदि लानो थाखाय जोंनि माने सरकारा दायो सावरायगासिनो दङ आरोखि। गोबां बेकार बर' लाइमोनफोर दं बिथांमोननि थाखाय मा सानदों? बेकारफोरनि थाखायथ' जोंनि सरकारा मावना जानो थाखाय 2 लाख थाखा अलरेडि 100 जननो जोङो होबाय 5,000नो जोङो होबाय 2 लाख थाखा करै आरो जोङो नैबे बाजेट जोबनायनि उनाव माने जोङो
टटेल माने 15,000 जन लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनाय बेखौ जोङो खालामगोन आरोखि दिनै साबेसे फरायसा फरायसुलिफोरखौ होनाय जादों ओरैनो? बावहाय आङो मोनथिनायाव गासै 103 बिथांमोना दहाय फुंसिम डाटाया माने 99 जानानै दङमोन दा 3 थालांदोंमोन दा बेखौ लानानै गासै माने 103 स्टुडेन्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों बावहाय সকলোকে নমস্কাৰ আজি যি কাৰ্যসূচী যিসকল ব্যক্তি ইয়াতে কাৰ্যসূচীত বিশেষকৈ বাস্কা জিলাৰ যিমানবোৰ বিষয়ববী আছে তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু লগতে এই চকতে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ BTCৰ প্ৰধান হাগ্ৰাম মহলী ডাঙৰীয়াক কাৰণ তেখেতৰ কাৰণে আমাৰ এইবাৰ প্ৰথমবাৰৰ কাৰণে BTCত এনেহেন প্ৰগ্ৰাম এটা লোৱা হৈছে য'ত নেকি ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক অলপ তেখেতসকলৰ যি শিক্ষাৰ মানদণ্ড উন্নতৰ কাৰণে তেখেতে অলপমান সকাহ দিয়াৰ কাৰণে তেখেতে ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰামটো তেখেতক আমাক বাৰ্ষিক অৰ্ডাৰ দিয়াৰ হিচাপে আমি পালন কৰি আছোঁ আৰু তেখেতসকলক প্ৰত্যেকটো টপ 10 ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি প্ৰিলিমিনাৰী ষ্টেজত আমি 20,000 টকা পাৰ্টিৰ ফালৰ পৰা দিয়া হৈ আছে আৰু পুনৰ এসপ্তাহমানৰ পিছত যিসকল BTC টপ 10 কৰিছে তেখেতসকলক 5 লাখ আৰু যিসকল MIL-ত 100 পাইছে তেখেতসকলক 3 লাখ টকাকে প্ৰদান কৰিব হয় ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ ইয়াতে আজি 103 গৰাকী আছে আৰু এতিয়ালৈকে যিসকল MIL যিকোনো ছাবজেক্টত বড়োই হওক হিন্দী হওক আৰবিক হওক আছামিজ হওক সেইবোৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল যিমানবোৰ আছে তেখেতসকলক আমাৰ BSUৰ ল'ৰাবিলাকে ডাটাবিলাক কানেকশ্যন কৰি আছে বিভিন্ন কলেজৰ পৰা এই কলেজৰ ডাটাবোৰ কালেকশ্যন হোৱাৰ পিছত এই কাৰ্যসূচীটো BTCত কৰা হ'ব নহয় আজিৰ যিসকল টপ 10 আছে তেখেতসকলক আমি আমাৰ ফালৰ পৰা 20,000 টকা দিয়া হ'ব আৰু যিটো 100 পাইছে তেখেতসকলৰ কাৰণে BTCৰ ফালৰ পৰা BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা তেখেতসকলক আৰু এক সপ্তাহৰ পিছতে এই কাৰ্যসূচীটো দিয়া হ'ব হয় যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী টপ 10 পাইছে তেখেতসকলে নিজকে খুব গৌৰৱান্বিত কৰিব নালাগে কাৰণ তেখেতসকলে যদি খুব গৌৰৱান্বিত হৈ যায় তেনেহ'লে তেখেতসকলৰ পিছৰ পৰ্যায়ত তেখেতসকলে য'ত নেকি তেখেতসকলৰ এই যি এম আছে সেই এমটো উপনীত সেই এমটো লক্ষ্যটো নাপাবও পাৰে গতিকে মই তেখেতসকলক ষ্ট্ৰাগল কৰাৰ কাৰণে মই উপদেশ দিছোঁ কাৰণ আজিৰ ষ্ট্ৰাগল অহাকালিৰ ছাকচেছ এই টপ 10 যিবিলাক আমাৰ BTCতে ইনষ্টিটিউটত থাকিবলৈ মানে বাহিৰৰ ইনষ্টিটিউট থাকিলে কথা হয় যিসকল আমাৰ BTCৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে বাহিৰত পঢ়ি টপ 10 ছিকিউৰ কৰিছে তেখেতসকলকো এই মৰ্যাদা দিয়া হ'ব আপোনালোকে ভাবেনে যে এই পদক্ষেপে BTC অঞ্চলৰ শিক্ষাৰ মানদণ্ড আৰু অধিক উন্নত হ'ব হয় নিশ্চয়কৈ যি হাগ্ৰাম মহলী ছাৰে BTC চৰকাৰে যি পদক্ষেপ লৈ আছে এই পদক্ষেপেদি ল'ৰা ছোৱালীবিলাকে আগ্ৰহ হ'ব আৰু বিশেষকৈ যিসকলৰ মাক বাপেকে আৰ্থিকভাৱে দুৰ্বল সেই দুৰ্বল ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে উচ্চ শিক্ষাৰ কাৰণে এইটো এটা সকাহ হ'ব